खुलुमबाय दिनै 13 खालार दिनै दा बावैसो मोनाबिलिनि 3 बाजियाव बारहुंखाजों नैबे न'आ बायना थांनाय दुखुथिया न'खरनि लांगोनायाव दं। बे नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गामि होननायनि सन्जय बर' मुंनि न'खरखौ दिनैनि मोनानि बारहुंखाया सिमब्रि सिमब्रा फैनानै माने बुफ्लेलांदों। बेजों लोगोसे न'खरनि गय बिफां, थाइजौ बिफां, खान्थाल बिफां बायदिसिना बिफांफोरखौ थेर बेथेर खालामदों। लोगोसेनो बे न'खरनि सोद्रोमाया बारहुंखा फैनाय समाव न' सिङाव हाबनानै दङमोन। बे न' सिङाव हाबना थानाय समावनो खुनुरुखुमै एरसिनानै थानानै बारग'नो हादों। थिग बेफोरबायदिनो दिनै जों लोगो हमनो नागिरदों बे न'खरनि सोद्रोमाखौ। दा नोंथाङा बबेयाव बारहुंखा फैनाय समाव बबेयाव दङमोन? जोंथ' बिदिनो माने गोरिब नालाय जों खामानि मावनो थांदोंमोन आरो ओमफ्राय खामानि मावनाय समाव माने जों आरो फनबो लाङाखैमोन नालाय बेनिफ्राय आरो गुबुन सासेनिफ्राय लानानै फन खालामनायबो ओमफ्राय माने माबाखौ खबरखौ मोनाखैमोन आरो थारमाने बारहुंखा फैनायाव समाव न' बायनाय समाव न'आव गैयामोन नोंथाङा? आं गैयामोन। माने अब्ला न'आव सोर दङमोन? जोंनि फेमिलिया दंमोन। बेनिफ्राय आरो जोंनिनो सासे मामा दंमोन जोंजों लोगोसे। ओमफ्राय नैबे मामानियाव ओमफ्राय फन फैदों जेनेबा जोंनि न'खराव बिदि जादों होननानै। बिनिफ्राय जों फैनाय जादों आरो न'आथ' बायबाय, दाथ' थानो थाखाय जायगा गैया। दा बबेयाव थानायनि बेबस्था खालामदों? दे दा होमबा दिनै बहा जेब्ला न'आ बायबाय बारहुंखा फैनाय समाव न'आव दङमोन अब्ला जों आरो जेराव बहा थागोन दा रायजोफोरा मिथिसिगोन आरो जोंनियाथ' आरो लोगोआव गथ'आ दंफायोमोन। एक्सट्रा माबायदिहाय माने बारहुंखा फैनायाव माबोरै फार्स्ट फैजेननाय समाव माबायदि जाना दंमोन अब्लालाय न'आ? मोजाङै दङमोन ना बायखानाय दंमोन? अब्ला सां सिङाव हाबनानै थादों खुनुरुखुमै। ओमफ्राय बे न'खराव नोंजों लोगोसे आरो सोर दंबावोमोन? फिसाइ दङमोन। अब्ला फिसाइ दङ लोगोआव? बे समाव दङ आं दा नलबारि जिल्ला राङाफालि गामि होननायनि मुङाव। दा राङाफालि गामियाव दा बावैसो जानानै थांनाय मोनाबिलियाव बेलासिनि समाव बारहुंखा फैनायाव न' बायजानाय दुखुथिया न'खराव दङ। बिथांनि मुङा जादों कमलेस्वर बर'। दा बिथांजों जों दान्दिसे मोगा मोगि लागोन। नोंथाङा बारहुंखा फैनायनि समाव बहा दङमोन? नोंथाङा न'आव दङमोन। अब्ला न' सिङाव थानाय समावनो बे न'आ बुखारनानै सेथ्लायाव गोलैफैदों ना नोंथांमोना बायखांनायनि उनावसो बाहेराव ओंखारबोदों? बायखांनायनि उनाव दङ। थ' अब्ला नोंथांजों लोगोसे खैजन साबेसे दंमोन न' सिङाव? जोंहा साथाम दङमोन। सानै माने बे न'खरसेयावनो न'खरनि बे सेथ्ला मोनसेयावनो न'खरनि जानानै दं आरो ना। दा नोंथांनि मुङा? कमलेस्वर बर'। दा बेजों लोगोसे नोंथाङा बे न'खराव दे न' बायबाय, बिफां बायबाय, बेजों लोगोसे बिनिफ्राय नोंथाङा मा लुबैयो? सरकारखौ मा मेसेज हरनो नागिरो? सहायनांगो नोंथांनो। आচ্ছা जाबाय। दा बिथाङा बुंदों जे दिनैनि बे मोनाबिलिनि न' बायना थांनायाव आसाम सरकारखौ बिथाङा बेखौनो खावलायदों जे आसाम सरकारनि जानानै बिथाङा आसाम सरकारखौ गले गले खावलायदों जाहाथे आसाम सरकारा बे न' बायनायनि बागै जा खथि जादों बे खथिनि मोन्थायखौ लुबैदों बिथाङा। बेजों लोगोसे बे न'खरनि सुबुंजों लोगोसे बे गामियाव राङाफालि गामियाव आरो खोनानो मोन्दों गोबां बिफां बायदों होननानै। दा जों थांदोंनि अब्ला